खनजिथाथ' आंखौ जेल जाहोनो नागिरदों, दिनै केस होनो नागिरदों। हो, आंहा बावहाय जेबो माबा गैया। उफ, मेंगुलायबायलां। मैया फुंनिफ्रायनो पुलिस नेयै लांफैयाबो खाफैयाबो दासिमबो खनजिथानि केस होनाया बोरै जाखो। बेखौनो जि गोथाव जालायनानै थाबाय आङो, लोङा हसियानो खालि जाबायल'। हेलौ लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि सेराव फिन खेब मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आं लोगोफोर। थ' लोगोफोर, दासान्दि नोंथांमोना नुगासिनो दङ ससियेल मिडियानि दारै बा फेसबुकनि दारै गोबां भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों। थ' जायनि थाखाय भाइरेल जादों नोंथांमोना मिथिखाबाय, बे आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलखौ नायनानै। नङाब्ला लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लानो बुजि मोनगोन थारैनो बिथाङा मा जामारखो आरोना लोगोफोर। उफ, मेंगुलायबायलां। मैया फुंनिफ्रायनो पुलिस नेयै लांफैयाबो खाफैयाबो दासिमबो खनजिथानि केस होनाया बोरै जाखो। बेखौनो जि गोथाव जालायनानै थाबाय आङो, लोङा हसियानो खालि जाबायल'। जेलाव थांबा मोनजानाय नङा होननानै। बोरै जाखो, माथो दाबो लांफैदिया। दाबो नै 10थायानो जालायलांसै। बोरो बिनि केस होग्रायालाय? केस होबा आंबो खोथाखौ उल्थाय होगौमोन, बोरै उल्थाय होगौमोन। आरो मोनसे, जै आंनाव पुलिस फैबायमोन लगेनो बिसिनि बे रेसपन्ड गेम गेलेनाय, बिनि फारसेबो बुंगौमोन आं। बे गेमाथ' इलिगेलखा ओरैनोबाबो, मिथिखागौ। खनजिथाया जुदि गेमखौ गेलेयोब्ला नोंसोरो बिनि भिडिअखौ नायो, बै आखाइ थुनाया खनजिथानि आखाइ ना सोरनि थुनाय? पाब्लिकखौ जाम्बा खालामगासिनो दङ। मानसिफ्रा बुङो, सोंहरो फन हरनानै, आब' आंबो बे गेमखौ गेलेगौमोन, माथो डाउनलडआनो जाया, खोन्थाहरलाय होनना बुङो। जाखायाबा जे जायगायावहाय थगायनाय खाथारसैबा। जाम्बा जाम्बि खालामजोबनाय। ओइसोर गेम होग्राफोरखौसो सिगां माबाग्रोनांगौ, मा सिस्टेमनि गेम बियो मोजां सोंनांगौ, लिगेल ना आनलिगेल गेम। आंखौ जेल जाहोनानै, जेला सोर जागोन उनाव, गेमनि निउस होग्रा बिसोरो, गेम गेलेग्रा बिसोरो। र' थाब थिनहर पुलिसा, दंगासिनो दं आङो। नों नामावल' फिसाय दै, नों नामावल' फिसाय। खनजिथा फिसाय थग्रोन ना मा होनो? गावनि हिनजावनि मान सन्मान फाननानै जाग्रा, गावनि हिनजावनि देहा सोलेरखौ फाननानै जाग्रासो नों, गुन्दासो नोङो सासे। लाजिनो सोलोंब्रा, सासे सानै गथ'नि बिमा बिफा जाबाय नोंसोरो। नोंसोरहा जाथि खुरमा बाय बाहागि गामि दङ, समाज दङ, न'खर दङ। बेफोरनि फारसेथ' सान। गोरोन्थिखौ मावा नङा सिगाङाव मावबाय, रायजोफोरा सिदान्थ' लानानै निमाहाबो होबाय, पाब्लिकफोराबो अनसायफिनबाय। दा बे फिरसे बे गोरोन्थिखौनो नोंसोरो मावबावबायब्ला नोंसोरखौ मा खालामनांगौ? बिनि मेन दायनिगिरिया थग्रोना मा बे गस्ला बुजाबखौहाय माथो मोखां नायनानै थाखोब्रा गामिनि मानसिफ्रालाय, हिनजाव फाननानै जाग्रा मानसिखौलाय। साला गुन्दा। नों गोजानाव थानाय समाव नोंनि हिनजावनि माखासे बुस्थुफोरखौ नों बिहरबाय, जेन'बा नोंखौ फोथायनानै नोंनि हिनजावा हरबाय। बे नङा दे नों बेखौ, बिनि मान सन्मानखौ, बिनि बाय बाहागि जाथि खुरमानि मान सन्मानखौ फाननानै जानांगौ। नोंनाव सोर राइट्स होखो? बोरमा खिबो नों जानो हागौ बिनि फिसाय। नों नामावल' फिसाय दै, नों नामावल' फिसाय। थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअआ। निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो मोनथिखाबाय बिथांमोननि जाथाया माबायदि जादोंमोन आरोना लोगोफोर। जियानो जा, बेनिख्रुइ बांसिनखौ नोंथांमोना बुंनो हानाय, साननो हानाय गोहो गोरा दङ। आरो आं बांद्राय बाथ्राखौ बुंनानै भिडिअखौ जेन फोलावबावलासै आरोना लोगोफोर। नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामब्लानो जाबाय। आरो बे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आं बयनिबो सेराव निमाहा बिबाय। बेखौ आरो नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला, साफ्रोमबो जाहाथे जोंनि बर' सुबुंफोरा जाहाथे बेफोरबायदि जायाथों होननानै नोंथांमोना सानदोंब्ला आंनि बे भिडिअखौ शेयार खालाम, लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना लोगोफोर। थ' जोबथारनायाव बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो लोगोफोर, जाहाथे बेफोरबायदिनो गोदान आपडेट भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांनिहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर। स' थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।